त्रिपुरा 19 दफा होनदों जेसेबां होनदों जों दाबो बुबारगानि लगे हिमै हानजा जों हानजा फुलुगुरि काजों हानजा दाबनो होन बेयावबो जों नुहै दङ दिनै हानजानो सबायनाबागै गोबाङा बर'फ्रा बिया बमराहाय गथ'माय मानो दंहायो 12 तारिखआव जे आक्रमण दं माने आबंगा सुनु तेला 2023 आसल सिनेमा नुनाय ने महाराष्ट्र सरकार पिक्चर अभी बाकी है कतो साल 2023 त्रिपुरा मथा नेतृत्व नुनाय बेयावबो दिनै आसल गतिमान गेटा त्रिपुरा जों गामि गामि बाजार बाजार आमते जों पिरना बागै जों हर होनदों सार होनदों जों जेरैखम पिलाय दं गामसे गुसं जों मा बुजिनाय 70 बोसोरावहाय नेशनेल पार्टीर भूमिपति पार्टीर जिन त्रिपुरा जेबो तुगा तुगा खाय थोंगा बेयाबाता बुबारगानि नेतृत्व जों गाबु हानजा जों इउनाइटेड आपना लोगो भूमिपति बर' सायमानजा 2023 त्रिपुरा मथा नुका पार्टी खायनिया बेयाबा और नुकानो तो बिरना बागै तत्काल गणतन्त्र दाखते जुगुसं आं तिनिखौ फैसा नुदोंमोन सेमानो तिनि खरसे एमपि सामा दङ जोङो न'खौ खोनागोना 0.0 खोनागोना बेयाव आं सालमियानिफ्राय त्रिपुरा रायजोआव 0.0 आसामिया जेराव बिजेपिबो 0 टिपिएफबो 0 बंग'लिबो 0 दङ आबो आइपिएफ दिरो कत 3-0 मिलायो जोङो दिनै हानजा सबायनो बागै दिनै कितों दङ बेयाव बुस्थु दङ दिनै बुबारगानि नेतृत्वआव जों हानजा दिहुन बायग्रा दिनै हानजा सबायमाग्रा जों त्रिपुरा 19 दफा हानजा बेयाव 000 बिजेपिबो 0 बादल बिनाबो 0 आइपिएफबो 0 पर 3-0 मिलो फानो दिनै बुबारगानि हानजा सबायमाग्रा दाखुदे बुसं दिनै त्रिपुरा बुजिजा दिनै त्रिपुरा 2022 त्रिपुरा बेयाव आं क'क्राझार जोङो ताबो मोजाङै बुजियाखै ताबो जिन त्रिपुरा मथानि बिरुद्धे जिन बुबारगानि बिरुद्धे जेन तलायाव जोंहा बुजायनाय जिन त्रिपुरा मथा बुनो बुइतोगै नक सकाव जों राजनीति खायनो फैया दावते बुसं जिन बुबारगा साव बर्णमा हामजानाय जों त्रिपुरा हामजानाय जों जिन जबा मा खायनाय गेटा त्रिपुरालेन जों तामुगा मानाय जों थांजागोन जों मानाय बेयाबा जों बुइथाय दङ महाराष्ट्र लास्ट फाइट बुइ होनो एमएलए ना बागै मिनिस्टार ना बागै लास्ट फाइट जों बेयाबा जे बुजिनाय बर' बुजिनाय जे बर' बुजिया जों मरमा बुजनाय 2026 जेबो दिल्लीनिफ्राय जनानै जों दाबो जे किसाब कुनासान माने दङ तो जति मा तंला दाउते बुसं अबरासिन बुबारगानि नेतृत्वआव जों बुजमा दंनाय सिनि बुबारगा जों थंला फैया सिनि बुबारगा सिन थारे आं सिरि जानानै सिनि जागा सम्पति सेंना फैया बिनि जे बताबले नंबाया जिन त्रिपुरा थामुना खालामनो जिन त्रिपुरा जे आसिफाव खुंजां दं माने थामुना खालामना बै जों हिमा दङ जोंबो फुंदां हरजों जों हिमा दङ जों सेक्रिफाइस मा खालामो सेक्रिफाइस नि बिसिनथिनो जों दिनै गेटा त्रिपुरा जों मानाय जाय सेक्रिफाइस मा खालामो तो 8 থেকে 10 मास दङ जों थांजा मा दंनाय जों थांजा बायदि मा जों पुरा खायनो खायनाय निया साव त्रिपुरा मथा सिकुंसा दंखौ आ सिकुंसा दंनो किरिसानि नताबो 3-0 मिलाजा अब्ला सबाय जामाना होनै जेराव जों पुजो दङ जि त्रिपुरा मथा थांजांगा जि महाराष्ट्रनि बिरुद्धे पुजोजों फाइदों ब राजानो ब मतायनो जीवन केव सबाय माया मतानि बिरुद्धे फाइफोरा केव जय खायनिया दिनै बुबारगानो दिनै मताय दिनै बुबारगा जों त्रिपुरा थिनां जों आं दिनै जों बुबारगा दिन माहिनो ताहते बुसं पाइका कक सानामु जों बिसि कक सालायमान जों जरा फाइलेजा बेयाव ताव सामुं खायना जरा जों दिनै सामुं तामुंनाय जों बरमा बुजनाय जों बरनि जों बुखा मा गायनाय गोबां बर' जों पार्टी राजनीतिकानो फायनाय बहाय बयराय फियाबा दिनै बुबारगा सिनि दङ दिनै राजा सिनि दङ दिनै मताय समाज दिनै बुबारगा दङ जों कुनु वाना करे कुनु किरना करे 2023 जों सायजों बाजानाय सायजों बाजाव जों रेकर्ड खालामनाय जों नेशनेल पार्टी नाया जों त्रिपुरा थांगा जागे जों जय खायमानखौ जों फुलुगैनाय जों 30 थाखा पजिशन जों सिट बाजानाय जों आरो जय खायनाय न थांगा मा दंनाय जों थांगा मा दंनाय जों थांगा बुबारगानि जों फननि माहिनाय जों नेशनेल पार्टी नाया दुनिया जों त्रिपुरा मथासिम सायजों कम बाजावै जों पार पर्वत सबाय जों 2023 जों एसेम्बली थाङो गेटा त्रिपुरानि कोन जों एसेम्बली थाङो जों थांगा बुंखायनाय जों आइपिएफ दिनै फैया आइपिएफ दिनै मिनिस्टार फैया
गामि खौरां दिहुनलायगा दंफोर दिहुनलायगा एसेनो जाबो फुजा एसेनो थांनाय दिवाली टीके सजनिया ओ तारिख को ताई सेकेंड दिवाली को सलिया काउंटर बुक्सो नर बंदी रिजा तो होगा देवा तीव्र मोथारि जेंगले थानाय जे निसार थानाय गरम जे बमासी बदि होनाय जों जाता दिवाली को एसेनो थांनाय जों जेबो क्रिया काखौ जों थाग्रा बुय टेबल बुय जों दिनै डिमान्ड गटा दिवाली को जों खरब पिछाय अपुजु खाइनो बिसार तंगे जो थांसा मांगनाय थांसा जिन जय खाइनाय भगवान राय लखन दिपा बाफरत हमाय